जों बयबो मिथिगौ बिनेश्वर ब्रह्म सारा सोर। बिनेश्वर ब्रह्मनि जि बिहोमा हारियाव बे जोबनो गैया। बिथांखौ बावनाय माने जोङो हारियानो फाब मावनाय जागोन। जों बिथांखौ बावनो होआ, जों बावा। बर' थुनलाइ आफादनि बिथाङा, नाथाय बिथांखौ जों अखल माने बर' साहित्य सभानि बा बर' थुनलाइ आफादनिल' होनबा जानाय नङा। बिथांनि जि दैदेननाय, बिथांनि जि मावनाय, बिथांनि जि बिहोमा, बे बिहोमाया हारिनिनो बिहोमा, हारिनिनो मावनाय। मानोना बिथाङा जि थांखिनि थाखाय, जि जाहोननि थाखाय जिउ बावदों, माने बुहुमाव बेबायदि उदाहरन गैया खोमा। नाथाय बिथाङा हारिनि थाखाय गावनि जिउखौनो बावसोमदों। बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे दुखुनि सानबाबो आं दिनै बुंगोन, बिथांनि जिउ बावसोमलांनाया सुप्रिम सेक्रिफाइसआ जोंनि हारिनि थाखाय मोनसे थुलुंगानाय। जोंनि फैबाय थानाय उन जोलैफोरनो जोङो खोन्थानांगोन जे बिनेश्वर ब्रह्मआ सोरमोन। मानोना आथिखालनि जोलैफ्रा मिथिनो नागिरा जे बिनेश्वर ब्रह्मनि बिहोमाया मा। बेखायनो जों दिनै बेबायदि हाबाफारिखौ जोङो खुंनानै, बेबायदि हाबाफारिखौ जों खालामनानै जोङो जोंनि जाखांबोनाय उन जोलैनो जों खोन्थानांगोन जे बिनेश्वर ब्रह्मआ थारैनो सोरमोन, बिथांनि सिमाङा मामोन, बिथांनि मिजिङा मामोन, बिथाङा मा खालामनो नागिरामोन हारिखौ लानानै। दिनै बिथाङा जोंनि हारिनो जि मोनसे थाजिर मोनसे बिहोमा होलांबाय। जुदि जोंनि रावा बै समाव रमान हांखोजों जुदि फैनायमोनब्ला जोंनि रावा दिनै भारत संबिजिरनि दाइनथि फारियाव हाबनाय नङामोन। बे बाथ्रा स्पस्त, बे बाथ्रा स्पस्त। बेखायनो जों दिनै बिथांखौ बावा, जों बावनो होआ। दिनै जोङो बिटिआरनि चिफ सारखौ जों बुंदों जे जोंहा बिनेश्वर ब्रह्म सारनि जि मावलांनाय, बिथांनि जि अबदान, बे अबदाना गोबां दङ। नाथाय बिथांखौ फबनाय जायगाया जेरैबायदि डेभेलप जानांगौ, बेबायदि जायाखै। जोङो सरखारखौ जों खावलायदों, जों बयबो चिफ सारखौ जों खावलायदों आरो चिफ साराबो दिनै जोंनो बे खोथाखौ होदों जे बेवहाय बिथाङा 2 कौटि रांनि माबा मोनसे मोजां प्रजेक्ट खालामगोन। दिनै जोंहा बिथांनि मुङै ट्रास्ट दङ। बर' थुनलाइ आफादा 50,000 जों बोसोरफ्रामबो होयो। दिनै जोंहा बे 50,000 रांखौनो होनो हानायनि केपासिटियानो गैया। मानो जोंहा फोथाय फुन्जियाव गरसेबो रां गैया। बे बाथ्राखौ दिनै चिफ सारनो खोन्थानाय जादों। चिफ सारा दिनै जोंनो खोथा होदों बे गासिबो बेलायाव। आरो जों सानो जोंनि मानिजाथाव चिफ सारल' नङा, जोंहा मोनसे दायथ' दङ। बिनेश्वर ब्रह्म सारा थैबाय, नाथाय बिथांनि मुंखौ गोथां खालामनानै गालांनाया जोंनि दायथ', जोंनि बिबान होननानै जों फोथायो। जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव जों दहायनो बुंखादों जे बारा गेदेर जों खालामाखै। नाथाय अब्लाबो दिनै ओरैबायदि जों गोजोननाय मोन्दों, बे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार फैदों, आसाम सरकारनि मिनिस्टार, केबिनेट मिनिस्टार उरखाव गोरा ब्रह्म सार फैदों, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिथांनि गासैबो टिमा फैदों, दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फैदों, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि दैदेनगिरि बहाय फैदों, हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फैदों, क'क्राझार कलेज माने बेनि सोरगिदिं थानाय माखासे फरायसालिफोरनि फरायसा फरायसुलि बहाय फैदों, बिबि इन्जिनियारिं कलेजनि मानिजाथाव गोरायुं बिथां बहाय फैदों। बुंनो थाङोब्ला क'क्राझारनि गासैबो गेदेमा सुबुं बहाय बाहागो लादों। आरो बेनि अनगायैबो जोंनि माने बड' साहित्य सभानि गुबुन गुबुन जिल्लानि थानाय दैदेनगिरि बिथांमोना बाहाय बाहागो लाफैदों। बे थारैनो जोंनि थाखाय थुलुंगाखांथाव। आरो मोनसे थुलुंगाखांथाव बेनो जे नोंथांमोना फैनानै बे गासैबो जेनोखि खौरां, जेनाखि निउस, बेखौदि नोंथांमोना लाफैदों, बे जोबोद जोंनि थाखाय थुलुंगाखांथाव। जों रंजानाय मोन्दों, जों बरायदों गासैखौबो।